खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। चिरां जिल्लानि बामोनगावआव एक्स-एनडिएफबि क'अर्डिनेशन कमिटिआ मेल खुंदों। बिटिसिनि हान्थामेला बिफानाव आयेन बेरेखायै थिसनजानाय 7 लेङाइ इनफर्समेन्ट इन्सपेक्टर आरो 24 इनफर्समेन्ट चेकारफोरखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। कुसुगावआव इउपिपिएलआ बिपिएफनि सायाव गाग्लोबदों। रनजित दासनि रिपर्ट कार्डआ हेंथा दोलोखौबो जेंनायाव खोख्लैदों। चिराङाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों सासे आइजोनि जिउ खहा। काजिक'टआव गिख्रंथाव उरां जाब्रबथाय, सा 2 पाइलटजों लोगोसे सा 19 दावबायारिफोरनि जिउ खहा। कर'नाजों आरोबाव सासे पुलिस जवाननि जिउ खहा। दानिया आबुं रादाब। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव चिरां जिल्लानि 13, 14 आरो 15 नं बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथिखौ देरहाहोथारनायनि थांखि दिनै एक्स-एनडिएफबि क'अर्डिनेशन कमिटिआ चिरां जिल्लानि बामोनगावआव थानाय बिपिएफ दोलोनि मावख'आव मोनसे गोनांथार मेल जथुमनाय जायो। बे मेलाव चिरां जिल्लानि बारग' एनडिएफबिफोरा बाहागो लाफैयो होननानै मिथिनो मोन्दों। बे मेलावनो एक्स-एनडिएफबि क'अर्डिनेशन कमिटिनि बोसोनगिरि सुग्रीब बसुमतारीआ बुङो दि दा जिहेतु फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्सन बेयाव जोंहा एनडिएफबिनि जितु स्टार्टिंनिफ्राय लानानै बिएसएफनिफ्राय लानानै दाबुजेननाय जाय फाउन्डार डिआर नाब्ला दैमारि सारनि हान्जा आरो जोंनि जितु धीरेन बर' सार आरो लोगोसे बि सावरायग्रा सार लोगोसे माखासे जितु टप लिडारानो जे गबिन्द ग्रुप हान्जानिफ्रायबो जोङो मोनसे क'अर्डिनेशन कमिटि दानाय जादों आरो बिनि जुगेदिनो जोङो जोंनि जितु 2020नि 27 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर एकर्ड जाबाय बिनि जेसेबांनाखि मावनांगौ हाबाफारिफोर दङ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ दङ आरो जोंनि सेंग्राफोरनि रिहाबिलिटेसननि खोथा दं थैनाय थांनायनि बिथांमोननि रिहाबिलिटेसननि खोथाफोरखौ लानानै जोङो क'अर्डिनेशन कमिटिखौ जोङो दानाय जादों आरो बेजोंनो लोगोसे जोङो सिन्था खालामदों जे जोंनि जितु एकर्डनि उनाव जि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ दङ बेखौ जों जिरायनानै थायोब्ला बियो जेबो खामानि जानाय नङा। बिनिखायनो जों मोनब्रैबो हान्जाया जयेन्टलि दिनै जोङो फैबाय थानाय बिटिसि जितु इलेक्सन बेयाव जोङो माखासेखौ जों केन्डिडेट महरैबो होदों आरो जों गासैबो मोनब्रैबो हान्जाया दिनै बिटिसि थाखानाय जितु बिपिएफ हान्जा पलिटिकेल पार्टि बिथांखौनो जोङो दिनै खौसेयै जोङो 100% जों हेफाजाब होगासिनो दं। बबेखानि बिटिसिआव रायजो बेंगिरि खुंथाया दैबाना आरो कर'ना भाइरासनि अलखदनि समाव गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय जेबो राहा लायाखै होननानै अजद होनायजों लोगोसे बिटिसि सोरखार थानायमोनब्ला दैबानाजों सिलिंखार जानांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होनो हागौमोन होननानैबो सुग्रीब बसुमतारीआ बुंदों। बे हाबाफारियावनो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि पार्सनेल सेक्रेटारि आरो दानि एक्स-एनडिएफबि क'अर्डिनेशन कमिटि सोद्रोमा डि हारिमुआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि फैबाय थानाय समाव रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय सख'नो थाखाय जोंनो पलिटिकेल बेकआप नांगोन। बेजों लोगोसे 100 जनसो सेंग्राफ्रा दिनै एनआइए केस नांनानै दङ। 7 सेंग्राफ्रा फासिनि अर्डार जानानै दङ। बिथांमोनखौ रेहाय होनो थाखायब्ला जोंनो पलिटिकेल बेकआप नांगोन। दिनै बिपिएफ सरकारा जोंखौ पलिटिकेल बेकआप होनो थाखाय जोंनो जायगा होदों आरो रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय फैबाय थानाय समावहाय जोङो सख'नो हागोन होननानै गोरा गोख्रोङै जोङो दिनै बोलो फोरादों आरो बेनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो खावलायदों जि बिटिआर एकर्डखौ जोङो सान्थिनि एकर्ड होननानै सागोन होबाय। बिनिनो फाउन्डार सासे चेयारमेना दिनै जोबथेसालियाव जायनि थाखाय जोङो दिनै बिटिआरखौ हान्थि होननानै जोंनि गोसोआव गनायनानै लानो हायाखै। जेब्लासिम रन्जन दैमारि सारजों जेसेबांखिनि जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोनखौ हगारनानै हरा अब्लासिम जोङो एक्स-एनडिएफबिफोरनि गोसोआव रंजानाय आरो खुसिया फैनाय नङा। मख'थावना दि एक्स-एनडिएफबि क'अर्डिनेशन कमिटिनि बे मेलावनो बाहागो लानानै एनडिबिएसनि आफादगिरि आरो बिपिएफनि बिजाथि बि सावरायगिरियाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरै बुंदों। जोंनि बे 13 नं चिराङाव ओरैबायदि मोनसे प्रसार जादों जायखौ लानानै नैबे बिपिएफ हान्जाजों जोङो माखासे बिटिआरनि इमप्लिमेन्टेसनखौ खालामथारगोन होननानै रायजो राजा फोथायनाय दङ आरो जायखौ लानानै रायजो राजा आसा खालामदोंमोन बेबायदियैनो सासे मोजां केन्डिडेट बिथांमोना मोनदों होननानै प्रसार खालामबायदों आरो बेनि सायाव जोबोर गोजोननाय दं।
बेनिखायनो जोंनि जेनाखि प्रचार अभियान माने प्रचार खालामनाय बियो एकदम फ्रम ग्रासरुट लेभेल टु टप लेभेल जों ओरैबायदि माने बयबो नांदों आरो रायजो राजा जेरावबो एक्सेप्ट खालामदों नोंथांमोना बावैसोनि उनावनो नुगोन UPPLआ बेयाव जिर' जागोन एकदम जिर' जागोन मानोना आवगायाव जिनाखि नंखाय बाथ्रा जेरैहाय जिनाखि एकर्डनि बाथ्राखौ लानानै बा जोंनि जिनाखि दानि थासारिखौ लानानै गोबां बाथ्रा बुंनाय बे बाथ्राखौ रायजो राजाया खोनाबाय मिन्थिबाय बुजिबाय जेसेबां गोलाव जादों जेसेबां सैथोआ नुजादों नंगौ BPFआ जाख्ल'दों जुख्लबदों होनबाय थादों किन्तु बांसिन सानानै नायोब्ला आसियाव सानोब्ला जौगानायनि मावनायासो बांसिन दङ दा बेखौहाय रायजो राजा फोथायबाय मिथिबाय आरो जों नुदों बे ओनसोलाव ओरैबायदि मोनसे परिबेस जादों माने जायखौ लानानै जायफोरा मोसा बिगुर गाननानै रायजो राजानि बै न' फैनाय न' IAY न' फैनाय बेखौनो लानानै दिनै जाय न'आव उन्दुनानै दं बिथांमोना दिनै एसे बिरोधि जानानै दंमोन थ' दिनै बिथांमोना बुजिबाय नंमारगौ माथो आं उन्दुनाय न'आबो BPF हरनाय दिनै सिन्था खालामनानै दिनै बेफोरखौ जों सिन्था खालामनानै आरो जों जि लामाजों थाबायदों नंमारगौ दिवा दिवा लामा जेराव सान्दुं दुङोब्ला गोसोम जानानै गरम जाखांलायो मोजां लामा बेफोराव दिनै थाबायनायखौ नुनानै रियेलाइज जादों मोजां मोनदों आरो दिनै जायफोरा मोनाखै होन्दों जों सिङाव इनभेस्टिगेसन खालामनानै नायोब्ला बिथांमोनानो गंनै गंथाम लानानै सिरियै रायजो राजाखौ बुरखायनानै दं बेनिखायनो बेवहाय जोंनि बे 13 नंआव UPPLआ जेबो साबजेक्ट मेटार नङा आरो जेबो गोहोम गोग्लैनाय नङा बेखौ बुङो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BTC खुंथायनि समाव हान्थामेला बिफानाव आयेन बेरेखायै साख्रियाव थिसनजानाय बिजाथिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारफिनबाय आसामनि रायजो बेंगिरिजों खुंजानाय BTC खुंथाया प्रिन्सिपाल सेक्रेटारि मुंसाइ होनाय मावख'आरि बिथोननि गेजेरजों आयेन बेरेखायै हान्थामेला बिफानाव साख्रि लानाय बिजाथिफोरखौ साख्रिनिफ्राय होख्लायबाय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गांसे बिथोनलाइनि गेजेरजों हान्थामेला बिफानाव आयेन बेरेखायै थिसनजानाय सा 21 इनफर्समेन्ट चेकारफोरखौबो साख्रिनिफ्राय होख्लायनाय जायो मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC खुंथाया बै समाव बिसोर बयखौबो हान्थामेला बिफाननि अरायथा नङै मासियाव जायखिजाया इन्टारभिउ खुङाजासे आयेन बेरेखायै थिसननाय जादोंमोन नाथाय हेंथा दोलो UPPLआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL होनायनि थाखाय आथिखालनि BTC खुंथाया बै गोजाम बिथोनखौ बोखारफिननानै आयेन बेरेखायै साख्रियाव थिसनजानाय बिजाथिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारफिननाय जायो BTC बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड हालामाव फिसा हिंसायारि जाथायफोरा जाफ्लेगासिनो दं बेखिनियावनो BTCनि 6 नं कुसुगाव बियाबाव UPPL दोलोनि सोद्रोमाफोरा BPFनि सोद्रोमानि सायाव गाग्लोबना गाज्रि जखम खालामदों होननानै मिथिनो मोन्दों रिपर्टनि बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव थाना बेंखननि जयपुर थाफ्लाजरा गामिनि लाइमोन BPFनि सोद्रोमा मतिलाल बसुमतारीखौ गामिनिनो UPPL दोलोनि सोद्रोमाफोरा गाज्रि बुग्लिनानै गोब्राब जखम खालामदों बबेखानि UPPLनि सोद्रोमाया BPFनि सोद्रोमानि सायाव बेबायदि गाग्लोबनाय जाथाया BTCआव बिसायख'थिनि बारहाखौ दुंहावसिन खालामदों ओरैहाय बे खौरांखौ मोननायनि उनावनो गोबाङानो बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बबेखानि गाज्रि बुग्लिजानाय मतिलाल बसुमतारीया बे जाथायनि हेंथायै कुसुगाव थानायाव गांसे FIR थिसनबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों रनजित दासनि रिपर्ट कार्डनि बिथांखिया हेंथा कंग्रेसनि गेजेरावबो सोमावग्लुंदों मिथिनो मोननाय बायदिब्ला BJPनि रिपर्ट कार्डआ BJPनि MLAफोरनि अनगायैबो हेंथा दोलो कंग्रेसनि MLAफोरखौबो जेंनायाव खोख्लैदों रिपर्ट कार्डआव गाज्रि मार्क फैनाय मोन 27 बियाबफोरनि गेजेराव मोन 7 बियाबानो कंग्रेसनि दखलाव बेखौ नोजोर होनानै आपार आसामाव कंग्रेसनि आखायाव थानाय मोन 7 मासिफोरखौबो BJPआ गावनि आखायाव लाबोनायनि ब्लुप्रिन्ट थियारि खालामदों सुलुङाव मिथिनो हानाय बायदिब्ला हारियारि दैदेनगिरिफोरखौ BJPआव लाबोनानै आपार आसामनि माखासे बियाबफोरखौ BJPआ गावनि आखायाव लाबोनो थाखाय ब्लुप्रिन्ट थियारि खालामदों बबेखानि बावैसो साननि गेजेरावनो खा सोमावसारनायनि गोबांसा दैदेनगिरिफोरा BJPआव हाबफैनो हागौ आरो फैबाय थानाय बिसायख'थियावबो BJP बेनाराव बिसायख'थि गेलेनो हागौ होननानैबो मिथिनो मोननाय जादों शनिबारखालि रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनाय जाथायाव 2 सुबुंनि जिउ गोमायो गिबि जाथाया जादों चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनायारि ओनसोलाव थानाय लाइमुथि गामियाव मिथिनो मोननाय बायदिब्ला लाइमुथि गामियाव आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ जुवेल हाज'वारिनि न'आव गाग्लोबफैयो बे जाथायाव जुवेलनि बिसि 45 बोसोर बैसोनि निबासि हाज'वारिया मैदेरजों गाथार जालाङो बबेखानि जुवेल हाज'वारिनि अनगायैबो लाइमुथि गामिनि गोबांसानि न' बांफोरखौ मैदेरा सिफायनानै थेर बेथेर खालामलाङो होननानै मिथिनो मोननाय जादों हाग्रानि मैदेर गाग्लोबनाय गुबुन मोनसे जाथाया जादों नगाव जिल्ला खामपुरनि राजगाव कल'नियाव बबेखानि राजगाव कल'नियावबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव चन्दन बिश्वास मुंनि सासे सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो नाथाय चन्दननि बिमा बिफामोना जिउ रैखा खालामना जाथायसालिनिफ्राय खारलांनो हायो होननानै मिथिनो हादों
केरेलानि काजिकट उरां गाथोनाव शुक्रबार खालि मोनाबिलियाव एयार इन्डियानि गंसे उराङा गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। बे उरां जाब्रबथायाव सानै पाइलटखौ लाफानानै सा 12 दावबायारिफोरा जाथायसालियावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला दुबाइनिफ्राय सा 184 दावबायारिफोरखौ लानानै फैनाय एयार इन्डियानि गंसे उराङा केरेलानि काजिकट उरां गाथोनाव लेन्डिं खालामनाय समाव स्लिप जानानै रानवेखौ बारलाङो आरो 35 फुट गोथौ हाखराव गलाङो आरो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। बबेखानि बे जाब्रबथाया ओरैबायदि गिख्रंथावनामोन दि उराङा सनै जायो। रिपर्टनि बायदिब्ला बे उरां जाब्रबथाया बेनिख्रुइबो गिख्रंथावनासिन जागौमोन जुदि जाब्रबथायनि उनाव उराङा अर जोंनायमोनब्ला। बे जाब्रबथायनि उनाव सा 6 क्रू मेम्बारफोरजों लोगोसेनो सा 130निबो बांसिन दावबायारिफोरखौ रेस्किउ टीमआ बोखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मलापुरमनि एसपीआ सुलुङाव बुंदों। बबेखानि बुहुमनाङै कर'ना भाइरासनि लकडाउननि समाव दुबाइयाव थाबथानानै थानांनाय भारतारि सुबुंफोरखौ मिरु सोरखारनि बन्दे भारत मिशननि सिङाव एयार इन्डियानि उरांनि जोहै लाबोफिननाय जादोंमोन। आसाम पुलिसनि गुबुन सासे जवाना गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ गोमाबाय। कर'नाजों जिउ गोमानाय आसाम पुलिसनि गुबुन सासे जवानखौ लकेश्वर हाजरिका होननानै सिनायथिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लकेश्वर हाजरिकानि डिउटिया नगाव जिल्लायावनो। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि आरोबाव सासे जवाना कर'ना भाइरासजों जिउ गोमानाय जाथायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आसाम पुलिसनि डीजीपी भास्कर जयती महन्तआ। बबेखानि आसामाव पुलिसनि जायफोर जवाना कर'नाजों जिउ गोमाबाय बिसोरनि बेबायदि गावखौनो बावसोमनाया रायजोआव कर'नानि हेंथायै जुजिनो थाखाय सरासनस्रा रायजोफोरखौ थुलुंगा होगोन होननानैबो डीजीपीआ सुलुङाव बुंदों। बेजों लोगोसेनो लकेश्वर हाजरिकानि हरखाब जिउ गोमानायखौ दुखु फोरमायनायजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरजों दुखुआव बाहागो लाफाहैदों। मख'नो गोनांदि आसामाव कर'ना भाइरासजों जिउ गोमानाय बेरामिफोरनि बिबाङा गासै सा 132सिम बांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।